हेलौ गाइस आंनि बबेबा चेनेलाव बेखौ फरायबाय ट्रेक्टरा दिनै लासै लासै फैनायाव बोरैबा बाजाय लाना फैदोंमोन बालि ओमफ्राय बालिखौ लाना फैदोंमोन बेयाव दङ ओमफ्राय बोरैबा फिस्लायनानै ट्रेक्टरा बे मा होनगोन दाला ना मा होनो बेखौ ट्रेक्टरनि दाला ना मा होनो बेनिफ्राय बियो फाल्थायलांबाय आरोना फाल्थायलांबाय दाहाय थिखांगोन बेखौ जेसिबि फैगासिनो जेसिबिखौ नाहरदो फैगासिनो बेनो बेखौ थिखांगोन आरोना दाहाय बेखौ थिखांगोन बेखौ आरो ओरैबायदि गोलैना दङ बेखौ दालाखौ थिखांसिगोन दाहाय फैबाय जेसिबि फैबाय बरियासिना बिदि tuh नायदो माबोरै थिखाङो नायदो ट्रेक्टरखौ एबार बेबायदि थिखांगोन आरो नायबाय था माबोरै थिखांगोन भिजु उठी गेल मारो धक्का होदो नै बोलो होदो जेसिबिया बोलो होदो थिखांनो बोलो होदो बारायगौबो गैला बेयाव थिगोन जानांगौ Apanya mabakan?